kailai meni busuk bosor kana. जों आगियाव गायखाव आइसा दै गोसाराव खायखिसा गायलायलिया सहजुगिता मायांगै ताकलायते एसे कताल खायै 2023 ताइसा आरामाव खालायजाखा जों मवान पारासिकनते गामियाव आगि म जागारावबो गथुक दंमोननि ताकलायनि बिसिङाव म हारावनो ललायै सेस्ता खायै एभ्रि इदानिं म जों तांलायखा कुनु गमायाखौ नक्ट तांमायाखौ अरिजिनाल खायै गाखाय जों हाय साधारणभावे डेकरेसन खालायजामानि ताम गाखाय आबो जतनि सहजुगिता पनि जों मनो खालायका गाखाय आनन्द मानखा जों जतनो गाय चिनि रन्दी सारबो फायका रामचन्द्र गातनि एमएलए सारबो फाय सबायका बबसुनुके साइजो खायका सोहेल सारबो फायका बबसुनुके साइजो खायबिका गाखाय जतनि एगो सहजुगिता माने न जों मकिया खालायजामानि ता Bahai ma tong taklai Durga Puja. ताकलाय एननेका आनन्द मा तंखा जों ताकलाय खायमानि बरक जतन सहजुगिता खायमान बागैता Mane tim indrok je taklai Durga Puja kaimani. Boba hai norok ni tamo lokorong boba hai me se terna muso. Boba hai kok kasana muso. लोकरङ जों ताम खायनाय मते हायगायै चिन म हायकेन खायै जतन शान्त सिस्ते खाय तंमायथन केबो चर नंगै केबो बा असुबिदा तांथन एकाय बुलाय तलायबो तांथन ने सापानक ता खायथन इना आं अनुरोध खायता लोकरङ Aba kinang mo bo jaga kalai. चिन म वान लङ रामचन्द्र गात Bumungke मुं के शब्द बर्मानी oroni tamo nang. अरनि पूजा कमिटिनि इनकोता पुजदार Oh acha.